사는 앞에는 사나나 있고 눈따고 이걸 가라구나. 아니 그렇게 하면 능 진호하고 나와 그러는 게 능토 खोनाबाय नों दिनै आंनिफ्राय गारि मटर लुथिजोब्बाय आंखौ इउज खालामबाय खालामखांनायनि उनाव दिनै नों आंखौ गारना दोनबाय गारिखौ सिखा फाननासो लाबाय होनबा आंनिफ्राय नों सिखा फाननासो लाबाय होनबा गारिखौ ना नों दि हेलौ खुलुमबाय लोगोफोर सोर सोर दं खैथा जाखोथाय 10टा 10:30 जासिगोन लोगोफोर रावबो फैया माथो लोगोफोर सोरबा सोरबा फैदो माने आं लाइफआव मानि थाखाय आं लाइभ फैदों लाइभसो होनलांबाय मानि थाखाय लाइभआव फैदों आं खिन्थानोसै लोगोफोर फैदो माने आं मोनसे खोथा क्लियारिफिकेशन होनोहाय लाइभआव फैदों आरो लोगोफोर ना हेलौ हेलौ लोगोफोर हेलौ सोर सोर फैखो लोगोफोर आरे र' एसे नेबावनोसै र' मा जादों मा खोनादों नोंखौ बेनि थाखायनो आङो क्लियारिफिकेशन होनो फैदों आरो लाइभआव मा जादों आंखौ मानेखि ओरैबायदि ब्लेकमेल खालामदों लोगोफोर मैखोम बसुमतारी बड'लेण्ड रादाबनियानो आंखौ ओरैबायदि माने ब्लेकमेल खालामदों लोगोफोर माने गाव गावखौनो माने भाइरेल खालामना लादों दाबो फैगासिनो नै भिडिअ' मेसेज फन फैगासिनो लोगोफोर ओमफ्राय आङो डाइरेक्ट लाइभआव फैनानै क्लियारिफिकेशन होनोसै होननानै लोगोफोर आंखौ ओरैबायदि ब्लेकमेल खालामखादों माने दुनियायावनो नुजोब्बाय खोमा रेकर्डिं भाइरेल उफाय गैयैयाव आङो लाइभआव फैनांबाय लोगोफोर क्लियारिफिकेशन होनो बुंनोसै आं लोगोफोर नेटआबो स्ल'सो माथो बे मानसिया आंखौ ओरैबायदि माने ब्लेकमेल खालामनो होननानै नोंखौ भाइरेल खालामनो होनबाय थाखायोमोन मानो होनबा माने गाज्रि भाइरेल खालामनो होननानैहाय चान्स लादोंमोन खोमा मानसिया खिन्थु आंखौहाय गाज्रि भाइरेल खालामनो चान्स मोनासै माने बिदि रेकर्डिं भाइरेल खालामबाय आरोना माबा सना रुफानो गारि घरानो हा हुनो दखान बानायना होदोंनो होननानै माने बेखौ आंखौहाय ब्लेकमेल खालामनानै भाइरेल खालामनानै होनो हाबाय आरो लोगोफोर मा जादों होनदों आब' माथो भिडिअ स्टेटास फेसबुक इउटुब नुसागासिनो बेनोथ' आगै आंनो क्लियारिफिकेशन होनो होननानै फैदों दाबो मेसेज फैगासिनो नै माने मैखोमा जुदि आंनो एफाबां जुदि बेबायदि थाखा हरदोंबा आं मानो दखान होनांगौ जानांदों ओमफ्राय बियो जुदि आंनो गारि बायनानै हरदोंबा माने दखान खुलिनानै होदों होनोबा आंना दिनैसिम मिस्ट्रिफोरनो माने आंनि पार्सनेल खोथाखौ आं
खिन्थानो सानाखैमोन उफाय गैया माने आं खोन्थानांसिगोन पार्सनेल खोथा माने सिंनि खोथाफोरखौबो आं खोन्थानांसिगोन मानो माने आंना दाहार दङ जाय मानसिनाव दाहार लानानै आं दखान खुलिदों बेबो खिन्थानो हागोन आरो आं दिनै मिस्ट्रिफोरनोबो फैसाखौ आं क्लियार खालामनो हाबावाखै माने बिसोरबो मानिनानै दङ र' एसे नेथ'बाव नोंसोरनो नुदों होननानैहाय फैसा मिस्ट्रिफ्राबो फैसा बिफैयो माने बुजिनानै गैथ'वा होननानै गोदान सोदान होननानै बुजिनानै बिफैथ'वा ओमफ्रायहाय बे होनदों दा हाबायनानै हरदों सना रुफा हरदों होननानै सना रुफा बियो अबेनिफ्राय हरदों अबे दखानाव बायनानै होदों बियो बेखौ प्रुफखौ देखायनो हानांगोन आरोना ओमफ्राय टाउनाव सोरबा 2.5 लाखनि हा मोनो नामा नोंथांमोना मिथिखायोना लोगोफोर 2.5 लाखनि टाउनाव हा मोनो 2.5 लाख हरदों होननानै 2.5 लाख हायाव हरदों होननानै जे बुंदों बियो माने ओरैबायदि ब्लेकमेल खालामखादों थारमाने आङो गावनि हिनजाव गदाय जानांगौमोननो आंखौ लाथारगौमोननो ओरैबायदि माने ब्लेकमेल खालामदों आरो आंखौहाय माने नोंखौ भाइरेल खालामखागोन आं नोंखौ भाइरेल खालामखागोन आंजों रायलायाबा आंजों थायाबा बिदि होननानै बुंबाय थाखायोमोन माने ओरैबायदि नंखाय ओमफ्राय गावनो बे भिडिअ रेकर्डखौहाय माने हरनानै होबाय खोमा ओमफ्राय दा भाइरेल जामारबाय ओमफ्राय आं बिनि हिन्जावनोबो खोन्थाहरबाय थाखादों नोंनि फिसाया आंखौ ओरैबायदि अयथासार खालामो नोंनि फिसाया आंखौ फन हरनानै डिस्टार्ब खालामो आङो ब्लक खालामनानै दोनो नाम्बारखौबो नाम्बार गोदानजों फन हरनानै आंखौ अयथासार खालामो गासैबो नंखाय लोगोफोर बेफोरो बिराद फाग्लालै बे मैखोम गदाय लानो नागिरबावो गदाय लानो नागिरदोंमोन आंखौ आंलाय मानो गदाय लानांगौ बेना हिन्जाव दंखायो फिसाफोर दंखायो आंलाय मानो गदाय लानो आरो आंबोथ' सिख्ला नङा ओरैबायदि गुन्दाखा आं बेखौ बेबायदि बुंनो सानाखैमोन अनेक हिन्जावफोरजों लिंक लायो अनेक हिन्जावफोर लोगो हमो आरो आं बेखौहाय हिन्जावफोरजों लोगो हमनो फैनायावसो आं बेखौहाय लोगो मोनदों आं सासे लोगोनि न'आव थांदोंमोन बेनि न'आवसो आं लोगो मोनदों बेखौहाय बुङोबाथ' माने बुहुत खोथा दङ लोगोफोर ओमफ्राय बियो आंखौ नंखाय ब्लेकमेल खालामनानै आंखौ बिदि आंखौ होनबाय थाखायोमोन बियो आंखौ होनबाय थाखायोमोन फन हरै नों आंजों रायलायाबा आं रेकर्ड खालामनानै नोंखौ भाइरेल खालामगोन होननानै ओमफ्रायहाय आंखौहाय मा खालामबावोमोन बियो माने फेक एकाउन्ट खुलिनानै आं जिखुनु माने मबाइलफ्राव होयो जिखुनु आपल'ड खालामो बियो आंखौ डाउनल'ड खालामनानै बियो रिआपल'ड बिदि होबाय थायोमोन माने ओरैबायदि आंखौ नासयखेबखायोमोन आरो माने गावनि हिन्जाव गदाय जाथारनांगौमोन आरो आं मानसिफ्रा आंखौ दा माने आंखौसो सानगोन भुल नुगोन आंखौ गाज्रि नोजोरजों नायगोन खिन्थु आंनि जायगायाव हाबना नायफैबासो आंखौ बुजिगोन लोगोफोर नोंसोरो गोजाननिफ्राय गाज्रि सानहरनाङा मानसिखौ माने खाथियाव फैनानै गोसोआव हाबनानै नायफै माने थानायनानै नायनांगौ आरो खेमसेनो माने गाज्रि साननो नाङा एफाबां जुदि बियो माने हिन्जावफोरनो थाखा हरनो हायोबा माने एथ'ग्राब मानसि गिदिर जानो हायाखै बेलाय लोगोफोर मा जादों आगै आं जानायखौथ' मोनथिखाबाय आब' नों माने रेकर्डिं भाइरेल खालामनानै होदों आंखौ माने कि आङो रागा जोंनानैसो माने इयो होनबाय थायो आं नोंनो फैसा हरदों खिन्थु आंनिफ्रायबो फैसा लांनाय दङ बेयो माने कि आंनिफ्रायबो फैसा लांनाय रेकर्ड दङ माने फन पेआव जे माने प्रुफ दङ एथ' लाख होनो ओमफ्राय आंनिफ्रायबो फैसा लांनाय दङ आंथ' बेखौ बुंबावासो जुदि इयो फन पेआवसो होनदों खिन्थु इयो आंनिफ्राय जे केस लांदों फैसा माने गावनिफ्रायल' लाजिबाय आं ओरैबायदि लाजिबाय बेबादि र' बे मा नाम देलै